नायदो लोगोफोर दिनै भैरबकुन्द'आव माबायदि जायो आङो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोननो। ओरैबायदि माने मा होनना बुंगोन, बाइक दावखोदों आरोना, हिसाब गैयि बाइक। बबे जायगायाव थाहैदों मिथिला मानसिफ्रा थांनानै। नायनोसै आरो दिन्थिलांनो नाजागोन। नै जोंनि सिगाङाव नुदों। फाइनालि लोगोफोर फैयै फैयै दा नै भैरबकुन्द' सफैबाय जोङो। दा नैबे भैरबकुन्द' ब्रिजआव दङ। माने मा होनना बुङो, दिनै 15 आगस्ट नालाय, बेनिखायनो दसे बेरायनो फैबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओरैबायदि मानसि फैदोंना दिनै, आयो मा होनना बुङो, नैखि नायदों नै ओरैबायदि जाम जानानै दं लामाया नै ब्रिजआव लोगोफोर। आं बिथिं थांथ'वाखै, थारमाने गारियानो बारनो हायाखै नालाय, ओंखायनो आं बिथिं थाङासै आरोना। नै बिथिंनो दसे आङो फैबाय, ओमफ्राय आरो बेयावनो दसे बेरायग्लांनानै भिडिअ खालामनानै थांसै आरोना लोगोफोर। ओरैबायदि मानसि, माने मानसिफ्रा अबाव थांगोन अबाव मागोन, माने भैरबकुन्द'आवनो जमा जाफैजोब्बाय आरो दिनै। बिदि माने लामाया एरायनो जायगा गैलायलाया, ओरैबायदि जादों दिनै। आरो बोथोराबो अखा हाहां जाबाय नै दिनै। दा अखा हाबा मानसिफ्रा गोबां आलाय सिलाय जागोन आरोना। माने जानो हागौ आं थांनो नाजागोन बिथिं मा जादों, मानि कारनाव गारिया बारनो हायाखै, बेक खालामफिनजोबलायनो गोनां जादों आरो गारिफोरा। दे अब्ला लोगोफोर नायलांबाय था, आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन। नै बिथिं नै फैदों आरो फैदों नै मानसिफोरा, नै बाइकफोरखौ नुदोंना लोगोफोर, नै माबायदि ओरैबायदि भिर जाफैबाय आरो ना जायगाया ना लोगोफोर। नै जाम जानानै दङ नैबेयाव दलंआव, माने बारनो हायाखै आरो नै बिथिं बबेनि सेंग्राफोर। मा खबर? मोजां दे नै बिथिं नै गोबां मानसि सफैबाय दायो। माने गोबां मानसिफोर दहायनिफ्रायनो फैनानै दंफैयो, ओमफ्राय दायो नैबेयाव जाम जानानै दं आरो, माने बिथिं लामाया बारनो हायाखै। नैबेयावनो गोबां भिर जानानै दङ मानसिफ्रा। नै माने बेयाव जाम जाबाय। मा जाहोनाव जाम जादों बेखौ बाङाय खबर लानो नाजागोन आरो ना। नै बिथिं नै मानसिफोरखौ नुदोंना माबायदि लोगोफोर। मा जाखो एक्सुवेलि बिथिं जायगायानो गैया इयाव। बारनो हाला माने। आदसा, माने जोंहा नै बिथिं ओरैबायदि जानानै दङ, जाम जाजोब्बाय आरो ना लामायानो। नै माने जों बारनो हायै अबस्था जानानै दङ। एसे आङो नायनो नाजागोन, दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो। माने आनकन्ट्रल जाबाय आरो ना लोगोफोर। नै बिथिं ओरैबायदि जाम जाबाय, बिदिनो गारिफोरा बेक खालामफिनजोबनो गोनां जादों आरो ना। दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो लोगोफोर। जोंहा माने नैबेयाव मा होनना बुङो जाम जानानै दङ। माने मानिलायाना जोंनि मानसिफोरा, माने गारि सालायनायाव मानिलायाना, बेनि थाखायनो थारमाने जाम जानाने दङ आरो ना। ओरैबायदि भिर जानानै दङ नै लोगोफोर, नायदो माबायदि जाम जानानै दङ नै बेयावनो। माने कन्ट्रल खालामग्रा गैया नालाय, बेनिखायनो बिराद जाम जाबायना। जा नै बिथांमोना नै कन्ट्रल खालामदों गारिखौ। माने ओरैबायदि जोंनि मानसिफोरा माने जेबो बुजिलाया मानिलाया आरोना, बिनि जाहोनावनो जाम जादों। जुदि ट्राफिक रुलखौ जोङो मानिनानै सोलियोबा बेसेबांखिनि जामा जानाय नङा आरोना लोगोफोर। माने मानिलायैनि जाहोनावनो बेफोरबायदि जायो आरोना। माने गासिबो सिगां थांनो लुबैयो। जोंहा नैबेयाव गुबै जाम जानायनि गुबै जाहोनानो जाबाय, माने जोंहा मा होनना बुङो, ट्राफिक रुलखौ मानिलायाना ड्राइभारफोरा। माने गासिबो सिगां थांनो नागिरो। नैबेयावनो बेफोरबायदि जाम जादों आरोना। बिथिंथ' आरो बे दलंनि ओरै गालाव ओरैबायदि भिर जानानै दङ जायगाया, माने कन्ट्रल गैयि जानानै दङ आरोना। ओरैबायदि हेबलायलायबाय नै बाइक स्कुटि गारि गिदिर। जा नै बिदिनो रन्जित भाई, मा खबर रन्जित? दे ঠিক আছে। नै बिथिं एसे सिगांथिं थांनानै आङो दिन्थिनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोननो। नायलांबाय था। माने थाबायनानैबो थांनो हायि बायदि जानानै जाम जानानै दङ आरो लामाया। नै दिनै नै भैरबकुन्द'नि नुथाया नायदो लोगोफोर, माबायदि जानानै दं दा भैरबकुन्द'आव। भैरबकुन्द' ब्रिजआव दे बियो। नै नुबाय दा, 15 आगस्टनि मजा बियो न, 15 आगस्टर मजा न।
थारमाने भारत उदांस्रि सानखौ मानसिफ्रा माबायदि मानिदों नै बिदि आरोना बेनो 15 आगस्ट होनना बुंनांगोन आरोना लोगोफोर 15 आगस्टखौ मेथाइ खननानै गित गायनानै आरो बिदिनो स्पिच खोनासंनानै मानियो नाथाय गारि सालायनानै मानिदों आरो नैबेयावनो रंजादों मानसिफ्रा नायदो लोगोफोर थांनाया थांदों फैनाया फैदों आरोना जेथिंबो जाम नै जेथिंबो जाम माने बिथिं मानि जाहोनाव जाम जादों होनना बुङोब्ला जा नैबे दलङा फिसा नालाय माने दा नैबेयाव रुलफोरखौ मानिलायाखै नैबेनि कारनाव जाम जादों आरोना लोगो जुदि रुलखौ मानिलायोब्ला माने एसे जाम जानाय नङा आरोना बेनिफ्राय आरो जाहोना जाहैबाय नै बिथिं एसे सिगाङाव माने जोंहा बेयाव माखासे मा होनना बुङो बेयाव दखानफोर दङ जायखौ जेरै मा होनना बुङो बेयाव जानो फैनाय सुबुंफोराबो बिथिं बारबोआबा जाया माने जोङो गारिखौ ओजोंहाय गारबोनानै थाबायना फैनो गोनां जाबाय आरोना लोगोफोर नुबाय दा नै बिथिं माबायदि जाम जादों नै आनकन्ट्रल जाजोब्बाय मानसिफ्रा लोगोफोर माबायदि जाम जानानै दङ दिनै भैरबकुन्द'आव नायदो 15 आगस्टआव बेनो माथो बुंनो ना 15 आगस्टआ बेखौनो होनना बुङो दै लोगोफोर माने मा होनना बुङो रंजानाय बाजानाय माखौथो बुंदों नंगौना नङा भारत उदांस्रि सान रंजानाय सान बेनिखायनो गासिबो लैहोर लैहोर फैनानै रंजाफैदों आरो नैबेयाव सोरबाया बाइक सालायनानै रंजादों सोरबाया बिदिनो जायगा नायनानै रंजादों बेरायदों नै बिदि आरोना लोगोफोर मस्ती नै नायदो दिनै भैरबकुन्द'नि नुथाया बिदि जानानै दङ आरोना लोगोफोर रिक्साजों फैदों गारिजों फैदों बाइकजों फैदों बिदिनो जोङो दायो ओंखारफिनबाय लोगोफोर ओंखारफिनबाय नै माबायदि थारमाने दायो एसे डिसिप्लिनाव जाबाय आरोना दहायथ' डिसिप्लिन गैयामोन मानिलायामोन दायो माने मा होनना बुङो मा होनना बुङो SSBफोरा बेयाव एसे कन्ट्रल खालामबाय जामखौ अब्लाबो नैबे मोखांनिखौ आं दिन्थिनो नाजाबावगोन आरो लोगोफोर नोंथांमोननो बिदिनो लावथि लानो गोनां जादों माने दिनै बेयावथ' ट्राफिक गैया नालाय SSBफोरानो कन्ट्रल खालामनांसिगोन आरो बिदिनो मानिलायबा जाम जाया खिन्थु मानिलायाना जोंनि मानसिफोरा बेसो मेन खोथाया কি হল গাড়ি জ্বলি গ'ল নেকি সাইড কর জ্বলি গ'ল গাড়িया उखुन्दै खुंजोब्बाय दे लोगोफोर गारिथ' जुइ জ্বলছে गियान सब धुङा ओलायছে बिथांमोननिया गारिया थारमाने हामा जाबायदां उखुन्दै खुंजोब्बाय एसे जामा दायो एसे खमायहांदोंसै बिदिनो माने मानिलायैनि जाहोनाव जायो आरोना बेफोरो लोगोफोर जुदि डिसिप्लिनाव थाङोब्ला गासिबो थाङोब्ला आरोना फाइनालि लोगोफोर दायो जोङो दाउ ओंखारफिनबाय आरो ने माने नैबेयाव जाम जानानै दङ बेनिफ्राय
दाबो माने मानिलायालै रावबो नै बिथिं ओरैबायदि जाम अखाबो हाबाय लोगोफोर जों नुदोंना उनथिं गारिफोरा नै माबायदि नै मा थेख्लाबाबो होबायना अखाबो हाबाय लोगोफोर अखाबो हाबाय नै माने बिथिंनो जादों आरोना जामा लोगोफोर नै बेयावनो बारनो हायिया अखा हाबाय दायो बिराद अखा हाबाय भैरबकुन्द'आव नै बेयाव नै जाम जालायनोसै आरो माने मा जागोन दिनै भैरबकुन्द'आ गावस्रालायसिगोन लोगोफोर नै नायदो नै गारिफ्रा आरो माबायदि जानानै दं नै बे ब्रिजनि नैबे बारनाय गालै बेनिफ्राय आरो मोनसेया जाबाय आङो दहाय दिन्थिदोंमोन बिथिंहाय सानजागालजों आरोना अरुणाचल हाबनाय लामाजों नै ओरैबायदि दावखोबाय थादों मानसिफ्रा लोगोफोर नायदो नै बाइकफोरा माबायदि गारिया गारि थांदों आरो थांदों जायगा गैला भैरबकुन्द'आ दिनै नै थांदों आरो थांदों 15 आगस्टनि रिलिसै आरोना जेनेबा गभर्नमेन्टआनो रिलि खालामनो होदों आरो नै बिदिसोलै थांनाया नुबाय दा नै लोगोफोर माबायदि दावखोबाय थादों जोबाखै थांनाया माबायदि बाइक साखावलाङो नै गारिफोरा आरो फैफिननायाव मा अबस्था जागोन बेखौ मिथिला दिनै बाइकआनो बाइक गारियानो गारि